नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव खनसेबाव बरायबाय लोगोसे आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय गासै आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम आङो आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ इसोरा अननानै मोजाङै लाखिगासिनो बेबायदिनो जों बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टआ जोंखौ अननानै मोजाङै लाखिथों इसोरा जोंखौ बयखौबो गावनि बोरजों मोजाङै लाखिफ्लायबाय थाथों आरो गावखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों दिनै फुंनि समाव आङो जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआ दिनैहाय सिखांफिनदों थैनायनिफ्राय आरो बे थैनायनिफ्राय सिखांफिननाय सानखौ जोङो फुं समाव जै होनायजों जोङो इसोरखौ बाख्नायनानै बारग'होहरबाय नाथाय बे समाव आङो दिनै मोनसे मेसेज लाबोदों नोंथांमोननि थाखाय बियो दिनैनि नैथि भिडिअ जागोन दहाय फुङाव जास्ट जिसु ख्रीष्टखौ जै होनायजों जोङो बाख्नायनानै बारग'हरबाय दा बे नैथि भिडिअआव आङो दिनैनि जिसु ख्रीष्टनि सिखांफिननायनि सोमोन्दै एसे मेसेज लाबोदों नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो मिजिंथियो दिनैनि बे जिसु ख्रीष्ट सिखांफिननायनि आयदायाव सावरायनो नागिरदों जिसु ख्रीष्टआदि सिखांफिनबाय बिनि फोरमाना मा जिसु ख्रीष्टखौ रमान सान्थ्रिफोरा क्रुसाव होनानै गाजोल आखायाव आथिङाव दोनानै आरो खर' सुनि थफि हमनानै अहेबाव जंजों सुनानै बेखौ फुथारदोंमोन दा फुथारखांनायनि उनाव गोथै दोनग्रा मोनसे दन्दराव बेखौ दोननाय जादोंमोन दा बे गोथै दोनग्रा दन्दरनिफ्राय माबोरैहाय जोङो सिखांफिनबाय होननानै जों मिथिनो हाखो जोङो बाइबेल सिरिनि गेजेरजों नायलांनि जिसुआ थैनायनि सानथाम उनाव सिखांफिनदोंमोन माथाइनि 28 बालाबनि 1निफ्रायनो जोङो गायखै फरायलांनि साबाननि दिननि उनाव हाप्तानि 1नि दिनाव अर्थात रबिबारखौ सप्तानि 1नि दिन हमनानै लानाय जायो 1नि दिनाव नखा नायसि जाब्ला मागदालिनी मारियाम आरो गुबुन सासे मारियामा गोथै हाखरखौ नायनो थांदोंमोन दा बेहाय जोङो मिथिबाय जे जिसु ख्रीष्टखौ जे क्रुसाव दोगथाबनानै बेखौ थैनायनि उनाव गोथै दोनग्रा दन्दराव दोनहैबाय न'आव दोनहैबाय दा बेखौ नायनो होननानै सप्तानि 1नि दिनाव अर्थात रबिबाराव फुङावनो अखानायसि मागदालिनी मरियाम आरो गुबुन सासे मरियामा नायनो होननानै थांदोंमोन दा बेवहाय मा जाखो बे थांनायाव जों नायलांबावनि दा बे समाव जेब्ला समाव बिसोरो नायनो थाङो अब्ला हरखाबनो बांग्रिं मावदों जाहैबाय सोरगोनि सासे आरफआ नैहाय बेहाय लिरदों फोरबुनि सासे आरफआ सोरगोनिफ्राय ओंखारफैदों आरो अन्थाइखौ नारखानानै बिनि सायाव जदों बिनि महरा नखा मोफ्लामनाय बादि आरो बिनि हिया हिमनि समान गुफुरमोन आरो नेग्राफ्रा बिखौ गिनानै थोर मावदों गोथैफोर बादि जादों थोर मावदों गोथैफोर बादि जादों आरफआ हिनजावफोरखौ होनदों नोंसोरो दागि मानोना आं मिथिगौ नोंसोरो क्रुसाव दोगथाबजानाय जिसुखौ नागिरदों होननानै बियो बेयाव गैलिया मानोना गाव होनखानाय बादि बियो सिखांफिनबाय फैनानै बिनि उन्दुनाय जायगाखौ नायफै आरो नोंसोरो गोख्रै थांनानै बिनि सोलोंग्राफोरनो खोथाहै बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय होननानै बियो नोंसोरनि सिगां गालिलाव थांगोन बियाव नोंसोरो बिखौ नुगोन फोरमाननि नाम्बार 1 पइन्टआ जाहैबाय जेब्ला हिनजावफोरा बे जिसुखौ नायनो थांदोंमोन नायनो थांनाय समाव हरखाब बांग्रिं मावनानै बेवहाय सोरगोनिफ्राय सासे आरफआ ओंखारनानै बुंदोंमोन जे नोंसोर जे जिसु ख्रीष्टखौ नायनो फैदों बियो बेहाय गैलिया होननानै आरफआ खोन्थादों बे हिनजावफोरनो बिनि उनाव आरफआ बुंदों जाहैबाय नोंसोरो नाहै नंखाय नंदोंब्ला नोंसोरो नाहै बे गोथै दोननाय जायगायाव नाथाय बिसोरो थांना नाहैब्ला नुवासै दा बेयो मोनसे फोरमान जे बिसोर आरफखौ खिन्थानायजों लोगोसे बिसोरो नाहैदोंमोन नाथाय नायनानै गोथै सहखौ बिसोरो नुवासै दा बे मोनसे फोरमान जे गोथै सहखौ नुवाखै माने मोनसे फोरमान जिसु ख्रीष्टआ गैला जिसु ख्रीष्टआ सिखांफिनबाय नाम्बार 1 फोरमान दानिया नाम्बार 1 फोरमानखौ जोङो जायफोर हिनजावफोरा नायनो थांदोंमोन जिसु ख्रीष्टखौ बिथांमोननिफ्राय मोननो हाबाय
दानिया नाम्बार 2 फोरमान। नाम्बार 2 फोरमाना जाहैबाय थैनायनि उनाव जि जायगायाव जिसु ख्रिस्टखौ दोननाय जादोंमोन बे जायगायाव सान्थ्रिफोरनि नेनो थाखाय दोननाय जादोंमोन। दा बे सान्थ्रिफ्रा जेब्ला समाव आरफआ अन्थाइखौ बोखारफैयो आरो बेबायदिनो बांग्रिं मावो आरो बेबायदिनो सोगोमफबो आरो अन्थाइया गेवो, अब्ला बिसोर गिख्रंदोंमोन। गिख्रंनानै बिसोरो साननो गोनां जादोंमोन, नंमारगौमोन इसोरा, बिनो इसोरा नंमारगौ, बिनो फोरबुनि बिसा हौवाया बिनो मार, ख्रिस्ट' होननाया बिनो मार होननानै बिसोरो साननानै लानो गोनां जादोंमोन। आरो बिनि उनाव नेनायफोरनि सोरबा नोगोराव थांनानै जानाय घटनाफोरखौ दौरि गेदेरफोरनो खोथाहैबाय। अब्ला दौरि गेदेरफोर आरो गागिफ्रा ज' जानानै सानज्लायदों आरो बिसोरो दावहा नांग्राफोरनो थोजासे थाखाफोर होनानै होनदों, नोंसोरो होन, जों उन्दुफुनायाव बिनि सेलाफ्रा हराव फैनानै बिखौ खावबाय। दा बेबायदि होननो थिनदोंमोन। जायफोर सान्थ्रिफोरखौ जिसुखौ दोननाय दन्दरनि मोखाङाव नेनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय हरखाब गिथाव बाथाव बेबायदि जानायनि थाखाय बांग्रिं मावनाय आरो अन्थाइ दोरोदनाय सोगोमनाय बेबायदिनि थाखाय बिसोरो गिख्रंदों आरो बिसोरो साननानै थांफिनदों, बिनो मार इसोरा, बिनो नंमारगौमोन, जिसु ख्रिस्ट'आ बिनो मारमोन होननानै साननानै लानायनि उनाव बिसोरो गिख्रंनानै थांदों आरो थांनानै बिसोरो दौरि गेदेरफोरनो खोन्थाहैदों आरो दौरि गेदेरफोरा सानज्लायलायनानै बिसोरखौ बुंदों जे नोंसोरो बे बाथ्राखौ रावनोबो दा खोन्था, नोंसोरनो जोङो थोजासे थाखा होनोसै। बेबायदि दा बियो मोननै जाबाय फोरमाना। सान्थ्रि नेग्राफ्रानो गावसोरनो नुदोंमोन, आसरितखौ बिसोरनो नुनो मोनबाय, जिसुआदि सिखांफिनमारबाय बेखौ बिसोरो गावनि मेगनजोंनो नुबाय सान्थ्रिफ्रा। बे नाम्बार 2 फोरमान। नाम्बार 2 फोरमाना जाहैबाय नेग्रा सान्थ्रिफ्रा गावसिनि मेगनजोंनो जिसुनि दोननाय दन्दरनि दरा गेवनायखौ नुनो मोनबाय। बियो जाहैबाय सान्थ्रिफोरनिफ्राय फैनाय फोरमान, नाम्बार 2 फोरमान। आरो जेब्ला हिन्जावफोरा गावनि सेलाफोरनो, जिसुनि सेलाफोरनो खिथाहैनो थांनो नागिरोब्ला, अब्ला बे हिन्जावफोरा जिसुखौ लोगो मोननायसै। माबायदि बुंदों बेवहाय जोङो नायनि बाथ्राखौ। जिसुआ थाबनो बिसोरखौ लोगो लानानै होनबाय, माने लोगो हमबाय, गोजोन्थों, आरो बिसोरो थांनानै जिसुनि आथिंफोराव हमनानै खुलुमदों। आरो जिसुआ बिसोरखौ होनदों, नोंसोरो थांनानै आंनि फंबायफोरनो खोथाहै, बिसोरो गालिलाव थांनाय बादि बियाव बिसोरो आंखौ नुगोन। माने गालिलाव गावनि सेलाफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नुगोन। दा बे हिन्जावफोरनि डाइरेक्टलि जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमनानै रायज्लायनो मोननाया मोनसे फोरमान, मोनसे गोख्रों फोरमान। बेखौ आङो नाम्बार 3 फोरमान होननानै हमनानै लाबाय। बिनि उनाव नाम्बार 4 फोरमाना जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरजों मोगा मोगि जादोंमोन आरो नुजानानै बियो रायज्लायदोंमोन। बियो जाहैबाय नाम्बार 4 फोरमान। जोङो बाइबेल सिरि नायबावनि जहननिफ्राय 20 बालाबनि 24 सिरिनिफ्राय 29 सिरिसिम जोङो फरायनानै नायनि। जिसुआ जेब्ला फैयो अब्ला 12 सेलाफोरनि सासे जावजा होनजानाय थमासआ बिसोरजों लोगोआव गैयामोन। बिनिखायनो गुबुन सेलाफ्रा बिखौ होनदों, जोङो फोरबुखौ नुबाय। नाथाय थमासआ बिसोरखौ होनदों, आं बिनि आखाइफोराव गाजोलफोरनि हांखोखौ नुवाब्ला आरो आंनि आसिखौ गाजोलफोरनि गुदुङाव सोआब्ला आरो आंनि आखाइखौ बिनि अहेबाव सोनो मोनाब्ला फोथायनाय नङा। बियो जाहैबाय सासे सेलानि राव। जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि उनाव गालिलाव थाङो, गालिलाव थांनायाव
सेलाफोरखौ बियो लोगो हमदोंमोन। नाथाय गुबुन सेलाफ्रा लोगो मोनग्रोदोंमोन आरो नुदोंमोन। बिनि उनाव नाथाय थमासआ गुबुन जायगायाव थानायखाय थमासआ नुनो मोनाखैमोन। दा नाम्बार 5 फोरमान। नाम्बार 5 फोरमाना जाहैबाय गावनि सेलाफ्रा गालिलाव जिसु ख्रिस्ट'खौ नुबाय। बे जाहैबाय नाम्बार 5 फोरमान। आरो बिनि उनाव सासे सेला थमासआ बुंदोंमोन जे आङो जिसु ख्रिस्ट'नि आखाइनि गाजोल दोजानाय सिनखौ नुवाब्ला आरो बिनि आखाइनि गाजोल दोजानाय सिनाव आङो आखाइ सोनो बा आखाइ होनो मोनाब्ला आङो जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय होननानै आङो फोथाया होननानै थमासआ बुंबाय। आरोबाव जोङो नायलांबावनि 8 साननि उनाव बिनि सेलाफ्रा आरोबाव न' सिङाव ज' जादोंमोन। दरफ्रा फांथेनायमोन, नाथाय जिसुआ बिसोरनि गेजेराव गसंफैनानै होनबाय, नोंसोरहा सान्थि जाथों। नुजाबावबाय जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव सेलाफोरजों। आरो बियो थमासखौ होनबाय, नोंनि आसिखौ ओजों फोलावहर आरो आंनि आखाइफोरखौ नाय आरो नोंनि आखाइखौ फोलावहरनानै आंनि अहेबाव सोदो आरो बिसास खालामालाबा दाथा, बिसास खालामदो होननानै थमासखौ होनबाय। दानिया थमासआ बुंफिनबाय, अ आंनि फोरबु आरो आंनि इसोर। जिसुआ बेखौ होनबाय, आंखौ नुनायखायसो नोङो फोथायबाय। जायहा आंखौ नुवालाबानो बिसास खालामो बियो बेसे बोर होजाग्रा होननानै जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंफिनबाय। दानिया नायदो लोगोफोर, आंनि आंगो लोगो नोंथांमोन, जे सेलानि गेजेरावबो फोथायबावाखैमोन जिसु ख्रिस्ट'खौ। बियो बुंदोंमोन जे आङो जिसु ख्रिस्ट'नि गाजोल दोजानाय आखाइनि सिनखौ नुवाब्ला आरो बिनि अहेबाव जंजों सुजानायखौ आङो नुवाब्ला आरो आखाइखौ आङो सोनायनानै नायनो मोनाब्ला आङो फोथाया। नायदो, जिसु ख्रिस्ट'नि सासे सेलायाबो फोथायबावाखैमोन जे जिसु ख्रिस्ट'आ जे सिखांफिनबाय। अब्ला बियो जाहैबाय उनाव सोनो मोननानैसो, आखाइ सोनो मोननानैसो, नुनानैसो, रायज्लायनो मोननानैसो मा जानायसै, थमास, जिसु ख्रिस्ट'नि सेला सासे थमासआबो फोथायनायसै। नायदो, बियो जाहैबाय नाम्बार 6 फोरमान। जों बेबायदि फोरमान मोननो हायो। नाथाय दानि फोरमाना मा? नै दानि फोरमाना जाहैबाय जों बेखौ दा फोरमान खालामनो हानाय नङा। मानोना बै समनि फोरमानखौ लानानै जोङो फोथायनो नांगोन। मानोना दानि मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ जों मोगा-मोगि नुनाय नङा। मानो? बै समाव जिसु ख्रिस्ट'नि समाव जोङो जोनोम जानायमोनब्लासो, जोङो थानायमोनब्लासो जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोगा-मोगि नुनानै जोङो फोरमान होनो हागौमोन। नाथाय जाय बिलागा बै समाव जिसु ख्रिस्ट'जों मोगा-मोगि जानानै डाइरेक्टलि नुबाय, बिथांमोननि फोरमानजोंनो जोङो फोथायनो नांगोन। बेनिखायनो जोङो नै फारसेखै बुंदों जाहैबाय, थमास बायदि जायाजासे माने नुवालासेनो फोथायनाया बेसे बोर होजाग्रा होननानै जिसु ख्रिस्ट'आ उनाव बुंदों। नाथाय दिनैहाय फोरमान दङब्लाबो आरो गुबुन फारसेखै नंखायाबो दङ। नंखाय माने जि समाव सैथोखौ मोनदांनानैब्लाबो सान्थ्रिफोरनि जायफोर बिथांमोना नेनो दोनजादोंमोन, बिथांमोना जिसु ख्रिस्ट'आ दि नंमारगौ होननानै मिथि मोनसेयावबो गुबुन फारसेखै दौरिफोरनो थांनानै खिन्थाहैनायाव दौरिफ्रा बुंबाय जे फैसा होनानै जे फल्स बुंनो थाखाय बिसोरखौ हुकुम होबाय। दा बिसिनि हुकुमाव बिसोरबो बुंनो गोनां जाबाय। दा बे फल्स हुकुमनि थाखाय नंखाया बुहुमाव गोसारनानै दङ आरो गुबुन फारसेखै नंगौआबो गोसारलांगासिनो दङ। नंगौआबो गोसारलांगासिनो दङ आरो फल्सआबो गुबुन फारसेखै गोसारलांगासिनो दङ। दा नोंथाङा बे फोरमान मोनसेयावबो नोंथाङा फल्सखौ नाजावनो ना नोंथाङा ट्रुथखौ नोंथाङा नाजावनो, सैथोखौ नाजावनो ना नोंथाङा असैथोखौ नाजावनो? दा नोंथांनि खोथा बियो। नोंथाङा सैथोखौ नोंथाङा नाजावनो हायोब्ला नोंथाङा दानो जिसु ख्रिस्ट'जों सिखांफिनबाय। मानोना जिसु ख्रिस्ट'आ दिनैनि दिनाव थैनायखौ फेजेननानै सिखांबाय। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों गावनि गोसोखौ होनानै बिखौ इसोर होननानै आरो बियो सिखांफिनबाय होननानै फोथायनानै लानो हाबाय, बिथांमोना जिसु ख्रिस्ट'जों सिखांफाबाय, जिसु ख्रिस्ट'जों देरहाफाबाय, बिथांमोना
थैनायनि उनाव आरो गिनो गोनां गैबावलिया। नाथाय बाथ्राया जाहैबाय जों बयबो, नोंबो आंबो, जों बयबो जोंनो सैथोखौ नांगौ। नोंनोबो नांगौ, आंनोबो नांगौ सैथोखौ, आरो सैथोजों आवगायलांनानै जोङो अराय सोरगोआव गोजोननाय लाहैनांगौआ बयनिबो थाखाय नांथारगौ, एकदम गोनांथि। बिनिखायनो नैबे समाव जोङो दिनैयो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि उनाव सिखांफिननायजों लोगोसे जायफोर बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ इसोर होननानै फोथायबाय, ख्रिस्ट' होननानै फोथायनो हाबाय, बिथांमोना खाफाल गोनांनि बाथ्रा होननानै आङो सानो। मानोना आंनि लोगो नोंथांमोन, आंनि साबसक्राइबार नोंथांमोन, आंनि भिउवार्स नोंथांमोन, आङो दिनै गोलाव सम लानो सानासै। बे सुंद' इसोरनि मेसेजनि गेजेरजों बाइबेलनिफ्राय लानानै जे नोंथांमोननो फोरमायथिनायखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो नागिरबाय। दा जिखिनि आङो नोंथांमोननो बुंलांबाय बियो जे जिसुआदि सिखांफिनबाय, बे जिसुआ सिखांफिननायनि फोरमानफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायथिनानै होबाय। बे फोरमानफोरनि गेजेरजोंनो आं सिगाङाव जिखिनि बुंबोबाय, बे फोरमानफोरनि गेजेरजोंनो जिसु ख्रिस्ट'आदि हाखरनिफ्राय सिखांफिनबाय बियो रोखा जायो। आं नोंथांमोनखौ बेखिनि मेसेजनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमानखौ मिथिहोनाय थाबाय। बिनि सिगां आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना जायफोर बिथांमोना दा नायगासिनो दं, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला, आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम, गुबुनाबो जाहाथे बुजिनानै मोननो हायो, आरो बेबायदिनो लाइक खालाम। आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। जों बयनिबो सायाव, आं बुंग्रा, नोंथांमोन खोनासंग्रा बयनिबो सायाव इसोरा रोजा रोजा जोंखौ बोर होफ्लायथोंसै। आमेन। खुलुमबाय।